kudumnai मोनबेसे मोनलाय सोरबा हागोन नामा मा खालामनाय बियोबा नो माबायदि फेसन देखायगोन बेखौ आच्छा मानि Wajib dari burger. Berapa saja जादोंना नोंनि बायदि थेंक इउ आखाइ खबनानै आखाइ खबनायाबो दं नै रायजा थांबाय दहैनो मा सिला जिथारा इदि आखाइ आब'आ सासे फोरोंगिरिबो ओंखायनो गोरोंथार आं थारमाने मानसिफ्रा गाज्रि मोननाय मोजां मोननाय आं बेखौ मिथिया आं माने बैसो जाबाय आरो दै बैसो जाबाबो माबायाव बे स्टेजआव फैनानै गावखौ एसे सिख्ला बायदि साननानै लायो फैबाय थागोन मा जोंखौनो नङाबा बे गुवाहाटियाव थानाय मानसिया सिबिं साफरियाव फैनानै बे स्टेजआव बोरै गाखोखो आं फैयाखैथ' बोरैबाथ' फैनो हानाय नङामोन आं गुवाहाटियाव साथारनि बिमा मामोननो मा नोंसोरबो गाखोनो हायो बेयाव रोंनांगौ गासिबो खालि आंबो देखायबाय थानोसै होनबा दाबो देखायनो हायो आंजों ना मा होनो खेबसे आखाइ खबबाव आं दा खुदुमनायखौ खननानै रायजोफोर खुदुमनाया मोनबेसेमोनलाय सोरबा हागोन नामा खुदुमनाया मोनबेसेमोन रावबो हाया बैथिं खुदुमनाया मोनबेसेमोन औ रावबो बुङा हा एसे गोसायै बुंनाय मोनथाम से नाम्बारा जाबाय बिमा बिफाया गथ'खौ जोनोम होनानै अननानै खुदुमो नै नाम्बारा बिदा बिनानाव बिब' बिनानाव अनलायनानै खुदुमो तिनि नाम्बारा जाबाय सेंग्रा सिख्लाफोरा गोसो थोलायनानै खुदुमलायनाय एक मिनिट मोसानांगोन दै नोंसोर मोसायाबा खिन्थु आंनो मोसागोन
गोजोन्थों नायजोबो